मजा आया। लाइक मार दो क्योंकि फर्क नहीं पड़ता, सही बता रहा हूँ, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो। तो लोगोफोर दायो आङो दङहाय रामफल बिल दखरा रंजालि बैसागु फोरबो फालिनाय स' बियो जागासिनो आरोना। ओमफ्राय बेयावहाय जोङो फैदों, जोङो दखर माबानिफ्राय दालाइसानिफ्राय। ओमफ्राय नै बिथिं सोलिगासिनो दङ फट' सेसन, फट' खेबनाय सोलिगासिनो दङ। बाव जोङो फट' खेबनो लिंहरदों मादैमोना नै सुन्दुर सुन्दुर देरलायनानै फैदों। फट' खेबग्राफ्रा नै जोंबो खेबजानांगौ। जोङो फट' खेबजानोसै र'फ्रा होनलायलाबाय फट' खेबजानोसै। लोगोफोर जोङो जोंनि ग्रुपआ खेबजाखांबाय, ओमफ्राय दायो नै मादैमोना खेबजानो नागिरदों फट' खेबनो। लोगोफोर दायो नै मादैमोना भिडिअ खेबजानो नागिरदों, माबा फट' खेबजानो नागिरदों ओरैहाय। आंनिखौ अन खालामबाय नामा? औ अनखा, औ अनखा। चेनेल दं नामा मादै? दायो लोगोफोर दा माने मोसानो उन्दैफ्रा रेडि जाबाय। मोसानाय दसे उनाव मोसानाया जासिगोन आरो। ओमफ्राय ओरै दाय दङ नायग्राफोर, ओमफ्राय ओरै दाय दङ फंबाय एक्टर जोबोद साबायखर थाबाय बिनानावमोनहा थांनाय दखरा आफादनिफ्राय जे 12 साननि थाखाय हारिमुआरि मावबादा खुंदोंमोन, बेवहाय 12 दिन एबा 12 सान लोगोफोर दायो बेवहाय माने गिदिरा उन्दैखौ, उन्दैया गिदिरखौ मान बावलायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ रामफल बिल आनसलिक आफादनि बानजायनायाव। बे बैसागु जागासिनो आरो बैसागु फालिनाय फोरबो। नोंथांमोना नुनो हादों, नायदो दा जोङो खुलुमनो लाइन थागासिनो दङ। बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो बयबो जयैनो रंजासिगोन। लोगोफोर दायोहाय माने खुलुमनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। ओमफ्राय ओरैहाय दामनाय देनाय सोलिगासिनो दङ।
मोनाबिलिनि समायना खानाय बाना दा आंबो खुलुमनोसै आख्लाबसै नोंलाय आंखौ आजां गाजाय आंखौ आजां गाजाय आंखौ नेयै नेयै लोगोफोरजोंहा नैबेयावहाय दुरुं बोनाय बादायलायनाय जानो थांगासिनो दङ दुरुङा रेडि जागासिनो ओमफ्राय जोंनि इउनिटनिफ्रायबो जोङो बादायलायगोन नोंथांमोना नायलांबाय था जों देखायगोन आरो दुरुं बोनाय बादायलायनाया नैबेयाव जागोन आरो दुरुङा रेडि जागासिनो माबा खाखाबाय सिन होबाय ओरै बानायगासिनो दसे उनाव जासिगोन ओमफ्राय नै जोंना बोखावग्रा गोजा नैसोर माबायदि देरहागोन देरहाया देरहायो लोगोफोर दुरुं बोनाय बादायलायनाया जासिगोन ओमफ्राय नैथिं थानायाहाय जाहैबाय सेरफांगुरि ओमफ्राय ओरैथिंना गसाइसिना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोर देरहायो लोगोफोर गेमा जाथारसै नै ओरैथिं दङ सेरफांगुरि ओरैथिं दङ गसाइसिना स' बिनि गेजेराव बोलायलायनाय दुरुं बोलायलायनाय जायनो बोनो हायो बेनो देरहागोन आरो सेरफांगुरिया देरहानो हाबाय ओमफ्राय गसाइसिनाहाय आउट जाबाय आरो बे गेमावहाय बिथिंना मामोनलाय बेलगुरि इउनिट बेलगुरिया देरहाबाय सेकेंड राउंड
बे जाहैबाय सेकेन्ड राउन्ड बेलगुरि भार्सेस सेरफांगुरि second round by Belguria Damaka dari China Advisor Group by Nerina Kumpung Afat. Finally, Kumpung pada diramai lagi. Saya advisor Kupasin Mer. Soalnya kebar biasa, ibai final game. Orang pasti tanya saya, ibai rasa, balik saya ibai Kumpung Afat. Kumpung Afat versus rasa, burung bunai pada lain-lain. Dia hai final out dan tanggal seno. Dunia jaga ibai ada, dunia kasih ni risai. Sing tanya saya Kumpung Afat. Kumpung pada dia mau dirana hasil, so dirana yang mana hangsur manu price mungkin. Jurung pun ya hasil lagi jangan ada hangsur homnai jalan baik, buri perni. Captain Sting. Ready.